हेलो गाइस जोंनि बर' हारिनि मानगोनां रायजो राजाफोरा आंनि मुं प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बिएम सोदाब चेनेल दिनै 27 जानुवारि 2020 मायथाइ नङा होमबा बड'लेण्ड इशु जाय बर' हारिनि प्रब्लेम बेखौ लानानै दिनै थामथि गोरोबथा जागोन थार्ड बड'लेण्ड एकर्ड एग्रीमेंट जागोन स' बिनि सिगां मोनसे बाथ्रा बुंनो सानदों कि जोंनि हाग्रामा महिलारिया थांनाय निउसाव मा बुंदों बिनि बुंनाय मथे नैबे थामथि गोरोबथा बा थार्ड बड'लेण्ड एकर्ड एग्रीमेंटआ अनलि इन्डिया बेजोंसो जागोन ओमफ्राय बेवहाय जुदि आबसुफ्रा अल बड' स्टुडेन्ट इउनियना जुदि फैयोब्ला बिथांमोनखौबो वेलकाम खालामनाय जागोन मस्ट वेलकाम आरो हाग्रामा महिलारि सार बुंनाय मथे जोंनि आबसु लिडारफ्रा बुंदों जाहैदों कि जोंनि एग्रिमेन्टखौ इसिबांखिनिखौ होदो आरो बिनि गेजेराव जों दिनैनिफ्राय बड'लेण्ड स्टेटनि थाखाय जोङो गेदारिं खालामला धरना होला होननानै बुंदों आरो बिथाङा मिनिदों कि बेफोरबायदि कि बुंनाया सोरबा कि गति माने जायो कि सोर बुंदों कि बड'लेण्ड स्टेटनि थाखाय दाबिनाय नङा उनाव फिउचाराव सोर बुंदों बेफोरबायदि माने बुंनाय जादों आरो हाग्रामा महिलारिया जिखियानो जाया मानो जोंनि लिडारफ्रा जाय गेदारिं होला मा होला होनदों बेसेबांसिम थांब्ला बिथांमोना बन्द बा गेदारिं होला होननानै बुंदों बेखौ जोङो खोनानो मोनगोन बावैनो आरो बेनि गेजेरजों जोंनि उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जाय सिमां बड'लेण्ड स्टेटनि सिमांसो बेवहाय जोङो काउन्सिल लानायनि सिमां नङा जोंनि उपेन्द्र नाथ ब्रह्मनि सिमाङा नङा होमबा बयबो रायजो राजाफ्राथ' गासिखौबो लुबैयो दा बेसेबांसिम आवगायमारगोन जोंनि बिटिसिनि एरियाया बेखौ जोङो बावैनो खोनासंनो मोनगोन 1 PM बा 2 PM नि गेजेरावनो खोनासंनो मोनगोन होनना बुंदों बयबो खोनासंनो गोसो आंबो खोनासंनो गोसो नोंथांमोनाबो खोनासंनो लुबैदों नङा होमबा आरो जोंनि दैदेनगिरि दिल्लीयाव जाय थांनाय नङा होमबा जोंनि आबसुनि दैदेनगिरि लिडारफोर आरो बिनि गेजेराव जोंहा बिटिसिनि हाग्रामा महिलारिया निजे बेबो मोनथिजोबा आरो बिनि गेजेरावहाय जोंनि एनडिपिनि लिडारफोर बिसोरबो खोनासंनो बिराद आथुर मिथिबायना मानो होनबा बिसोरनि जाय एग्रिमेन्ट बा आवग्रिनाय बेसेबांखिनि नांगौ बेसेबांखिनि नांगौ बेवहाय दाजाब दानख'आथ' जाखागोन ना नङा होमबा भारत सरकाराथ' गावसोरनि हानायखिनिखौ बा गावसिनि आखायाव थानायखिनिखौ होगोन नङा होमबा स' बेवहाय दाजाब दानख'आ जागोन बे थामथि बड'लेण्ड एकर्ड एग्रिमेन्टआ दा 1 PM बा 2 PM नि गेजेरावनो मोनफैगोन लोगोफोर स' जों बे खौरांखौ बयबो खोनासंनो आथुर आंबो खोनासंनो आथुर जोंनि गासैबो बर' हारिनि रायजो राजाफ्रा खोनासंनो आथुर नेपालाव थानाय रायजो राजाफ्राबो खोनासंनो आथुर USA आव थानाय भुटानाव थानाय अरुणाचलाव थानाय बे इन्डियायाव थानाय जेखियानो माने गासिबो जि वर्ल्डआव बुहुमाव जेसेबांखिनि रायजो राजाफोर थानाय बिथांमोना बेखौ खोनासंनो आथुर स' नोंथांमोना बेखौ खोनानो लुबैदोंब्ला स' थाबाय था आङो जेथियानोखि खौरांखौ मोनगोन अब्लानो जेराव थाया मानो आङो भिडिअखौ बानायनानै नोंथांमोननो बेसेबांसिम बारायखो आं बेखौ खोन्थाहरगोन लोगोफोर स' बिनि गेजेरावहाय आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों कि नोंथांमोना माखासे सुबुंफोरा बुङो कि भिडिअआ आपल'ड खालामनाय लोगो नोंथांमोना फैया स' नोंथांमोना बोरै फैगोन नोंथांमोना बै बेल आइकनखौ दाबायना लायाखै बियो मोनसे पलिसि मोनथिबायना बै बेल आइकन जाय साबस्क्राइब खालामनाय लोगो लोगोनो जे बेल आइकन दंना बेखौ क्लिक खालामनानै गोजौआव अल नटिफिकेसन दङ बेखौ क्लिक खालामना होबासो नोंथांमोननियाव भिडिअ आपल'ड खालामनाय लोगो लोगोनो थांगोन स' नोंथांमोना जुदि खोनासंनो लुबैदोंबा थाबैनो बेखौ खालामना ला अब्लानो नोंथांमोननियाव भिडिअ आपल'ड खालामबानो नटिफिकेसन नुजाहैगोन स' गाइस बेनो दिनैनि मर्निं आं बाथ्रा बुंनो सानबाय कि 1 PM बा 2 PM नि गेजेरावनो जों रिजाल्टखौ खोनानो मोनगोन बिनि सिगांबो मोननो हागौ बाट आंनो खोन्थाहरनाय मानसिया जाय लिडार बिथाङा 1 PM बा 2 PM नि गेजेराव खोनानो मोनगोन लोगोफोर